हाय लोगोफोर, आंनि खेथि मावनायखौ नायनायलाय। नै जिंखा गायदों, नैबे जिंखा आरो बेलेग बेलेग खेथि दङ। आरो बिथिं फानलु दङ, नैले नुबायना बानलु फुलि बानलु। आरो ओइथिं दङ, ओइथिं थास' हाखर दङ। आरो ओइथिं बिनि सायावहा थासुमलि दङ। आरो बानलुआ नैलाय नुबाय बानलु फुलि नैलाय नुबायना बानलु फुलि थिया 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 नुहुरनाया बानलु फुलि गोजा। आरो थिया थिया नुहुरनाया ओइ बेरासिम गायदो। आरो बानलु फुलिखौ जेनेबा बिराद हाग्रा, आरो बिथिंबो हाग्रा, बिथिंबो हाग्रा गोजा, गासिबो हाग्रा गोजा। बेखौ उनावहा हाग्रा थैनाय मुलि सारजोबगोन। आरो ग्लायसेल नामानो ग्लायसेल। हाग्रा थैनाया बेलेग बेलेगबो दङ, आरो नामाबो बेलेग बेलेग। ओमफ्राय बेखौ लासै देनां निरायनानै गुल गुलनि गासैखौबो निरायजोबगोन। निरायजोबनानै उनावफ्राय बिदिनो निरायजोबा, आरो बेफोरखौ निरायजोबा बेखौ मुलि सारजोबगोन। आरो हाग्रा थैनाय मुलि जेनेबा इयाव फोनाङा, आरो फोनांबाथाय बेबो थैगोन। आरो हाग्रा थैनाय मुलिखौ सारबा बेबो थैलांगोन। बेखायनो इयाव फोनाङा, आरो गुल गुल साफा खालामगोन, बेखौ सारजोबगोन आरो थैनाय हाग्रा मुलि। ओमफ्राय सेम आरो गायनायालाय हाग्रा जाबाय। देनां माबा लानानै, हाजिरा लानानै मुलि सारसिगोन। आरो बिथिंबो दङ जिंखायाबो ओइ सेम। आरो थांगासिनो बेयाव फागा होबाय, फागा होजोब्बाय। जिंखायाबो गासैबो ओइ जिंखा गोजा। बेफोरो थानाया बेलेग बेलेग होआखै, जिंखाखौल'। बेयाव बानलु बिथिं दङ, ओइथिं थास' हाखर दङ। आरो ओइथिं थांगासिनो र' नै थास' हाखरालाय मोनबाय, मोनफायबाय। नैलाय नुबायना बेखौ एथ' थास' हाखर गोजा। आरो थास' गायजोबनाय। ओमफ्राय बै हाखर बै नुनाया, बै साफा नुहुरनायनिफ्राय बिथिं हाग्रा नुनायाव थासुमलि गायना दोनदों एथ' बेरा होनायसिम। ओरै दंफां माइ बारनानै ओरै बेरा दङ, एसिम थासुमलि गायदों। आरो बे हाग्रा नुहुरनायफोरा। ओमफ्राय नै थास'आ दासो रज'दों, नै दासो गोदान रज'गासिनो। नै नाहरनायलाय, नैबे फुलि फुलि नुहुरनाया थास' ओरैनो माने दासो रज'दों। आरो दासो रज'गासिनो, अखा मोनबायबो, ओमफ्राय रज'गासिनो। बेसेबां अखा मोनगोन देनां रज'बाय थागोन। आरो ओमफ्राय बे जिंखाया जेनेबा बेफोरो बिराद हाग्रा दङ। आरो न' हाग्रा देनां मुलि सारजोबगोन। आरो हाग्रा थैनाय मुलि गासैखौबो सारजोबगोन। बिथिंबो सारगोन, आरो इथिंबो सारगोन, बानलुनिखौबो सारगोन, बेखौबो सारगोन। आरो हाजिरा लागायनानै माने खेथि मावनोबो मोजां नाङो। आरो जेनेबा मावनांगौ, दैज्लांफोरावबो दामा माइ बारा गोलैयोबो मावनांगौ। मावाबा मोजां जाया नालाय जानाय मानायफोराबो मावना लानांगौ। आरो खामानिखौ बिदिनोसै। उनावहा बिदिनिखौ फागा होआखै, एसेल' होबाय। आरो बिथिं दा होलांबाय थासिगोन। आरो लासै लासै ओमफ्राय मोनहैजोबाखै, देनां मोनहैबा जोबलाय लांसिगोन, आंहा खामानियाबो मोजां जागोन। आरो बेनोसै। उनावहा देनां थायनायखौ मानायखौ माबायदि मुलि सारो, मादि मोजां जायो, मादि फिथाइ थायो, उनावहा देखायगोन। आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेनोसै, thank you.